खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दिनै 24 जानुवारि मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बिटिआर गोरोबथा 1 बोसोर सान फालिनायाव गाहाय आलासि महरै क'क्राझार बड'फा नोगोराव थानाय ग्रीनफिल्डआव नुजाफैगोन। बिथां अमित शाहआ मैयानो आसामनि गुवाहाटीआव सौफैदों। दिनै बिथाङा क'क्राझाराव फैनानै बिटिआर गोरोबथा सान फालिनायाव बाहागो लानायजों लोगोसे नलबारियाव विजय संकल्प जथुम्मायावबो बाहागो लागोन। मख'नो गोनांदि क'क्राझाराव जानो गोनां बिटिआर गोरोबथानि बोसोरसे सान फालिनायाव मोन 400 CCTV थागोन आरो बेखौ नोजोर होबाय थानो थाखाय मोननै कन्ट्रल रुमबो बानायनाय जादों होननानै बुंथिदों एडिशनेल डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस LR बिश्नय बिथाङा। बेराफारसे मिरु नखर मन्त्रि फैनायनि सानसे सिगां एबा मैया क'क्राझार आरो नलबारियाव हिंसायारि जाथाय जानायखौ नुनो मोन्दों। क'क्राझाराव अमित शाह फैनायनि थाखाय बिथांनि बेनार लागायनानै दोननायखौ सोरबा सिनाय मोनै दुथाङा हरनि समाव बेनारखौ थेर-बेथेर खालामदों। बेबायदि खामानि मावनायनि सायाव गोख्रों रावजों सोंखारिदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। गुबुन फारसेथिं नलबारि, गुवाहाटीनि दिघली-पुखुरी, डिब्रुगड़, शिबसागर आरो माखासे गोबां जायगाफोराव आसुआ खानि बेरेखा खुगायाव गोसोम जि खानानै सोमावसारदों। बिनि सानसे सिगांबो नलबारियाव अमित शाह बिथांनि हेंथायै आसुआ आखायाव बनजार एबा अर लानानै खानि बेरेखा सोमावसारदोंमोन। उत्तराखन्डआव दिनै सानसेनि थाखाय सासे 19 बोसोर बैसोनि सृष्टि गस्वामी बिथांखौ चिफ मिनिस्टार बानायनाय जाबाय। दिनै 24 जानुवारि नेशनेल गार्ल चाइल्ड डे। बे सानखौ मान होनो थाखायनो हरिद्वारनि सृष्टि गस्वामी 19 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ उत्तराखन्डनि चिफ मिनिस्टार बानायदों। बिथाङा दिनै उत्तराखन्डनि सामार केपिटेल गेरसननिफ्राय चिफ मिनिस्टार महरै उत्तराखन्ड रायजोखौ सामलायगोन आरो रायजोनि स्किमफोर जेरै अटल आयुष्मान स्किम, स्मार्ट सिटी प्रजेक्ट, हमस्टे स्किम आरो गुबुन जौगालु स्किमफोरखौ नायबिजिरनायजों लोगोसे जौगानायनि थाखाय मा खामानि मावनांगौ बेनि सायाव थांखि लागोन। मख'नो गोनांदि सृष्टि गस्वामी बिथाङा रुड़की BSM PG कलेजनि सासे BSc एग्रिकालचारनि फरायसा। बिथाङा सिगांनि समफोरावबो गोबां इन्टारनेशनेल गार्ल चाइल्ड डे प्रग्रामफोराव बाहागो लाबोदोंमोन। गारि भारा लांफ्लानानै गारि खावनाय जाथाया दासान्दि आसामाव बांगासिनो दङ। माखासे सान सिगां 3 सुबुंफोरा गंसे बलेर' पिकआप गारिखौ बुरजा रां होनानै नगावसिम भारा लांदोंमोन। भारा लांग्रा 3नि मुङा नासिरुद्दिन, मकसद आली, सैफुद्दिन आजमल आरो गारि ड्राइभारनि मुङा शम्भु चेटार्जी। भारा लांग्रा 3आ नगाव मोननायनि सिगांनो लामायाव थाथ'नानै जाग्रा मुवा बायनानै जाग्रा मुवायाव निसा लागायनानै ड्राइभारनो जाहोदोंमोन। उनाव खारबाय थानाय गारिनिफ्राय नारख्लायहरनायाव ड्राइभारा जिउ गोमानो गोनां जादोंमोन। बे जाथायनि सायाव पुलिसआ नायबिजिरनानै दायनिगिरि 3खौ दाहमनो हाबाय। पुलिसआ दायनिगिरि 3नाव सोंनाय फिननाय लानायाव मिथिनाय बायदिब्ला गारि भारा लांफ्लानानै मानसि बुथारनानै गारि खावनाया बियो गिबि खेब नङा। बिनि सिगांबो बिसोरो गोबां खेब बेबायदिनो खामानिफोरखौ मावबोदों। सिखावफोरा गोबां रां होफ्लानानै गारि भारा लाङो आरो लामा गेजेराव ड्राइभारनो निसा जानाय जाग्रा जाहोनानै गारिनिफ्राय नाख्लायनानै गालाङो। गारिनि नाम्बार प्लेटखौबो लामायावनो सोलायनाय जायो होननानै बिथांमोना बुंथिदों। बिनि उनाव गारिखौ गुवाहाटीसिम लाङो, बेनिफ्राय डिफु, बेनि उनाव करिमगन्ज आरो बेनि उनाव मिज'रामाव फानहरो। बेनिखायनो आसामनि पुलिस बिफाना गारि ड्राइभारफोरखौ सांग्रां जानानै थानो थाखाय खावलायहरदों। बारग' NDP-नि क'अर्डिनेशन कमिटि फर बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेशन CCBAI नि मिटिंआ 23 जानुवारियाव जानो गोनांमोन। बेनि अक्ट'खौ फासयनानै 27 जानुवारियाव लाफिननाय जाबाय। CCBAI नि सावरायमेला बाक्सानि तामुलपुर मथंगापुरि पार्कआव फुंनि 10 रिंगानिफ्राय जागोन। बे खौरांखौ CCBAI नि आफादगिरि धीरेन्द्र बर' बिथाङा गांसे फोसावलाइ बिलाइनि गेजेरजों फोसावदों। बेजों लोगोसेनो हानि पाट्टा राननाय हाबाफारिनिफ्राय बिटिसिनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि बारग' NDP हान्जानिफ्राय गासै 1153 सोद्रोमाफोरनि मादाव सा 836 सोद्रोमाफोराल' 4 लाख सोरखारि अनसुंथाइखौ मोनदों। अनसुंथाइ मोननायनिफ्राय थालांनाय P ग्रुप, R ग्रुप आरो S ग्रुपनि सोद्रोमाफोराबो थाबैनो अनसुंथाइखौ मोननो हागोन होननानै गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बुंथिदों। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। जानो गोनां सुबुंखान्थि सान एबा रिपाब्लिक डेनि थाखाय उदखारि हान्जाफोरनि हेंथायै
पुलिस आरो CRPFनि हानजाया केम्पेइन खालामनानै कार्बि हिल्सनिफ्राय इउनाइटेड पिपल्स रिभलुशनारि फ्रन्ट UPRFनि माखासे केडारखौ हमनो हादों। पुलिस आरो CRPFआ जइन्ट अपारेशन खालामनानै बिसोरखौ कार्बि हिल्सनि पिटिसाल होननाय मोनसे जायगानिफ्राय हमनो हादों आरो बिसोरनिफ्राय गं 32 पिस्टल, गरनै गुलि, रां आरो माखासे फोरमान बिलाइ मोननो हादों। बिटिआरनि मोनब्रै जिल्ला बाक्सा, उदालगुरि, चिरां आरो क'क्राझाराव हानि पाट्टा राननाय हाबाफारिया मैया गाहामै जोबनानै थांबाय। मख'नो गोनांदि बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव गासै 3,939 मुं थिसनलाइ आरो 1,805 हानि पाट्टा गासै 5,744 हानि पाट्टा आरो मुं थिसनलाइखौ मैया राननानै होबाय। मैयानि सानाव हानि पाट्टा मोननो हानानै जोबोद गोजोननाय मोननाय फोरमायदों पाट्टा मोनगिरि बिथांमोनहा। बाक्सा जिल्लायाव हानि पाट्टा राननाय हाबाफारिनिफ्रायनो बिटिसिनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि दासिमबो हानि पाट्टा मोनि सुबुंफोरनो उननि समाव हानि पाट्टाखौ राननानै होनाय जागोन आरो हाग्रा ओनसोलाव थानाय हानि पाट्टा गैजायैफोर बिथांमोन जायहा हा पाट्टा मोननायनि थाखाय मोन्थाय दङ बिथांमोननोबो पाट्टाखौ होनाय जागोन। बेनि अनगायैबो बिथाङा माखासे खोथा बुंथिबावदों दि बिटिआर गोरोबथा बायदियै बिटिआर ओनसोलाव थानाय एसामिस आरो बड' मिडियाम भेन्चार LP, UP आरो हाइ स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज एबा सोरखारि खालामनाय जागोन। बेनि अनगायैबो बिटिआरनि बायजोआव थानाय बड' मिडियाम भेन्चार स्कुलफोरखौबो सोरखारि खालामनाय जागोन। बिथाङा बुंथिबावदों दि VCDCआव बिसायख'थि जानाया गोनांथि मानोना VCDCआव बिसायख'थि जायोब्लासो गामिनि जौगानायनि थाखाय फान्ड सौफैनायाव जेंना जानाय नङा। बिटिआरआव VCDCनि बिसायख'थि खालामनो थाखाय पार्लियामेन्टआव 6 शिड्युल एरियायाव पन्चायत एक्ट इमप्लिमेन्ट एबा लागु खालामनायनि मोनसे बिल पास खालामनांग्रोगोन। बेनि उनावसो बिटिआरआव VCDCनि बिसायख'थि खालामनो हागोन आरो बे बिलखौ पार्लियामेन्टआव लाबोनो थाखाय भारत सोरखारखौ नारसिनगोन होननानै बुंथिदों गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। धुबुरीनि सापतग्रामाव गंसे बाला लांबाय थानाय ट्राकआ सासे फरायसाखौ सौख्रांनानै गालांदों। बे जाथायाव फरायसानि जिउ खहा जादों। बे जाथायखौ दुखु मोननानै ओनसोलनि रायजो राजाफोरा रागा जोंनाय फोरमायदों आरो बाला लांबाय थानाय गंथाम ट्राकखौ अर सावनानै होदों। ओनसोलनि सुबुंफोरा बुंथिनाय बायदिब्ला सापतग्राम टाउननि गेजेरजों गिदिर गिदिर ट्राकफोरा बाला लानानै थांनाया आयेननि बेरेखा आरो बे खामानियाव हाग्रा बिफान आरो पुलिसफोराबो आखाइ दङ मानोना बिथांमोनखौबो बाला रोगाग्राफोरनिफ्राय रां लानानै लामा बारहोनायखौ गोबां बार नुदों होननानै अजद दैखांदों। जिउ गोमानाय फरायसानि न'खरनो 20 लाख रां होनो थाखायबो सोरखारनिसिम दाबि दैखांदों आरो थाबैनो सापतग्राम टाउननि गेजेरजों बाला अन्थाइ रोगानायफोरखौ बन्द खालामनानै होनोबो दाबि दैखांदों। BSF जवाना फिन खेबसेबाव पाकिस्ताननिफ्राय उदखारि दैथायहरग्रा गुदुं नालाखौ हमनो हादों। बे गुदुं नालाखौ जम्मु एन्ड काश्मीरनि काठुआ जिल्लानि हिरानगर सेक्टर पानसार हालामाव हमनो हादों। हा सिंनि बे गुदुं लामाया खमैबो 150 मिटार गोलाव, 3 फुट डायमिटार गुवार आरो 30 फुट गोथौआवमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। पाकिस्ताना उदखारि आरो हाथियारफोरखौ भारतसिम दैथायहरनो थाखाय बायदि बायदि लामा लानायखौ गोबां खेब खौराङाव मोननाय जादों आरो गोबां बार पाकिस्ताननि बे नाजानायखौ BSF जवानफोराबो फेलें खालामनो हादों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।